बेजों बैजों नांलायगासिनो नै बेजों नै नांलाय औ बै सासेया नै ओमफ्राय नैबेजों बुलायग्रा ओमफ्राय बै सासेया गेजेराव थुना होग्रा मानिया आंबो बुजिखायो आंबो मानिखायो मानिया हनै मा जाया ओइ फै फैना ओरै फै बेबो फैनो हाया बेबो थांनो हाया बैया गेजेराव फाम थुना हरग्रा बैया नांहरबाय थाग्रा ओइ मा जादों हासु गारबाय हासु गारदों मिथिबाय हासु गारदों नोंखौ होना बेखौ होनो दाना